Hi guys, नै जोङो दायो जि सुबाय नै पार्लारनि टावेलफोर गारना ओमफ्राय गोजौआव लामहैसिगोन 5 फ्लोर थांनांगौ गोजौआवहाय लामा नैबे म्यूजिका कॉपीराइट होता है सच में कॉपीराइट हुआ था लास्ट टाइम मैंने डाला था वीडियो ये लिफ्टनि माबायाबो माने म्यूजिकाबो नैयो एकदम कॉपीराइट जास्रायो आसुरिकसो पहुंच गए हम। पहुंच गए। अब हम इसको पके वो हाथ और चलो धोरी भी नोगोर गिलिरखा नै सप्तासेनि सप्तासेजों खेबसे सुयो आरो जोङो हाब माइ गायलायलायदों हनै गैलालै पटहा 10 किलो का बिक गया है। थिखोना हाला हनै जोंना मेडामा आजा आयु आयु वाह ला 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 इसोरबो जि सुस्रोंबाय बुरजा गेलेथार जेन्थ'का खादां नै नै लामखांबाय जोंहा टावेला सप्तासेनि फैदो थांनोसै एबार गाहायाव आरो थांफिनसैलाय हमरे बॉडी से प्राण ले। मैं बहुत अच्छा गाना गाती हूँ, आप लोग को सुनाई दे रहा होगा। डेन्जार साफाखा जायगाया बिनिफ्राय नुहुरजोबखायो जायगाखौ बेंगलरखौ नायनोबा दिनै नायथ'ला सयताला गोजौआव फैदों जों दायो 5 तालानिफ्रायसो लिफ्ट दं आरो अभी जाएगा हम नीचे जाएगा जब ग्राउंड फ्लोर ये मुझे ये लाइट बिल्कुल पसंद नहीं, चक्कर आता है। हाँ क्या लाइट डाल के रखा है ब्लिंक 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 करते रहते हैं। मोनफैबाय थुदो नैबे गोजौ बिल्डिंआवनो थाङो आरो जोङो जि लामहैनो ओमफ्राय जोंना नै बेयाव गाहायाव पार्लारा नै मोजां नुदोंना हेन्डमेड बिबारखौ नैबेजों दोनफादों आरो अ नै जोंना मामाया सिखारबायानो गोलोमोलो टिक्लो क्लो ला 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 जिबा दिखाले रे। ayo Kira ko खेबना हो गन्थंखौ खेबना हो बाय बाय दे थांसै दे मा दे morning mama hey mama good morning dad
dah, mana ke? Mana ke? Hala, hala, hala. Hala, hala, hala. Mama ya? Hala. Tet, beda baba. Ayo, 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 ayo. Tet. Salah, gelem jawab nani. Itu gelem ya? Hah? Itu gelem ya? Ramah Rafi, Bang. Tet.